दासो फैदों दासो हारसिंसो फैदों Hello everyone. Nơi ang दिनै रङियाव फैदों. रङियाव मोनसे जायगायाव फैदों. जायगा नामा मामोनलाय? खावरुफारा. रङिया खावरुफारा होननाय जायगायाव फैदों. माने हाबा जानो फैदों आरोना. ओमफ्राय दहायनो लानो सानदोंमोन आं ब्लगखौ न'निफ्राय ओंखारनायावनो खिन्थु बावबाय. ओरैबायदि बावदों आं रङिया सफैबासो गोसोआव फैदों ब्लग लानांगौमोन होननानै. माने बासावबो गाखोबाय बासावबो ओरैबायदि सिटखौनो मोनहां बिदिजोंनो बावबाय ब्लग लानो. स' दा जों थांगासिनो हाबा जानो फैदों जों दिब्या खाख्लारि होननाय बिथाङा एक्ट्रेसबो बिथांनि बिदानि दिब्या खाख्लारिनि बिदानि हाबा आरो जों दायो हिन्जाव गोदान लायनो थांगोन खैराबारि ना औ गरेस्वर हिन्जाव गोदान लायनो थांगोन दायो नायलांबानो जाबाय नोंथांमोना जोंहाथ' बारलांनोसो नागिरदों आया फाइनालि सफैबाय दिब्या मोननि न'आवहाय रेस्टुरेन्टआव दं नोंथाङा मा बुंगोन दुला गोजा ना लामाया दुला गोजा गारिखौनो ओइ न'आ इनो न'आ जों हाबहैनोसै न'आव जिरायबाय न' सिङाव हाबबाय दिब्या मोननाव हाबा थिलियाव हाबबाय मिथिया थारैनो जों सफैबाय जों दा जिरायबाय दै सै लोंसै एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय दा हिन्जाव गोदान लायनो थांसै आरो दिब्याखौ देखायनो फै नै बिथाङा एक्ट्रेसआ बिनि बिदानिनो हाबा नोंनि हाबा आंनि आदानि हाबा स' आदाया फैनायखाय आं बहुत मोजां मोनदों स' थेंक इउ आरो जोंबो आगैखौबो थेंक इउ स' माच आंबो फैनानै मोजां मोनदों माने फैनाय माने गोसोखौ माने बिराद गोजोननाय मोनदों आरो माखासे मानोबा गाबोन फैनो हागौ हसा गाबोन फैनो फैयोबाथ' आरो खामसो हा दा नायबाय थादो आरो नोंथांमोना आदानि ब्लगखौ नायनांगौ यस साहा लोंनो नागिरदों साहा मोनलोंसिगोन उन्दुबोनानै मेगनानो जाला उन्दुजोब्बाय गारिया बासाव उन्दुबोदोंमोन ना ओंखायनो हिन्जाव गोदान लायनायनि सिगां नैबे बाथौआव खुलुमनानै थांगोन बिराद मोजां सालायदों बिसिना बाथौखौहाय मोनथाम ओमफ्राय बिराद मोजां साजायनाय दं नै नायनायनिफोर आयं मोना मोसाबाय नै लागाव खाबाय मोसानाया आंहासो मोदोमाव जोबलां बे दामनायजों माजों आंबो दायो हिन्जाव गोदान लाबोखौ लागायगोन र' होखाबाय थिगसे मोसाखाबाय नों मोसाया? Ayo mosakan, pindah ke lapas mosakan aja. मा मोसानो लुबैयाखै? लोंनानैसो मोसागोन नामा नों? बादालिसो माबा मोनानिसो होबाय दायो हिन्जाव गोदान लायगोन मोसाखाबाय मालाय आंबो दायो मोसागोन र' motor satu deh. Yuma. Acha, pandokan, puska dokan jangan biau. Mila. Iyo oंखाम जाग्रा. गाबोन बेयावनो जासिगोन. बेयाव जाग्रा. मोननै. ओइथिं मिरामिस नामा? नायखे. इधर खाना खाजाना दाबो संबाय थादों नामा मानसिफ्रानो बेयावसो दंजोबो गामिनियानो मावजोबो नोंसिना हटेलनि मोजाङानो मैगं हादों मैगं फिस ना औ बेनोथ' दावग्रा
दैयाव दावग्रा मोनखाबाय नामा बे ना मोनथ'वाखै मोनखाबाय ना मोनखाबाय नो जानांसिगौल' जाया दे बेयाव संग्रा गिदिरथार जों ओंखारबाय दायो हिन्जाव गोदान लायसिगोन ओंखारबाय देलायनानै गारिया रेडि जोंथ' रेडि हिन्जाव लायनोसै नैबे आयंआनो जाहैबाय हौवा गोदाननि बिफा हौवा गोदाननि बिफायो हौवा गोदाननि बिफाया होबाय मोसानाया बिहामजो गोदान मोनगोन ना खुसार मालाय हौवा गोदाननि बिमा बिफाया आशीर्बाद होबाय ज'हाय गोसो गोरोबाय जों मन्दिराव खुलुमनानैहाय ओंखारबाय सानैबो हौवा गोदान आरो हौवा गोदाननि लोगोआ दा गारियाव गाखोनानैहाय हिन्जाव गोदानखौ लायनोसै चलो हिन्जाव गोदान लायगासिनो लाइन मोनसिगोनानो र' मोनबोबाथाय ओरैबायदि मोसाफैगोन बेनिलाय नामा मोनबोबाथाय ओरैबायदि मोसाबोगोन हिन्जाव गोदानखौ नुबोबा आयंजोंसो मोसाखागोन आं हिन्जाव हौवा गोदान बिमाजों लांगाब मोसाखायो गंगावनि लोगोसे केमेराया मबाइल फाग्लासो नायलाय केमेराया माबा दं सेन्सर दं फाग्लासो लागाव गारिजों गारि नांथाजोब्बाय थांनो मोनासै हिन्जाव गोदाननि न'आव हाबबाय नै साजानायाव अयथासार मानसि आयौ हौवा गोदान लागानो गारि गंब्रै गंबा बास आरो गारि फिसा गावबागाव लाना फैनो दंबावोसो नायनोसै एबार हाबाखौ माबायदि होयो बिसिना हाबाखौ नै बिसिना माने हिन्जाव गोदाना एसामिससो आरोना स' बिसिना एसामिसनि हाबा होगोन बेवहाय हिन्जाव गोदानाव हाबा जाना थांखागोन स' बेवहाय हाबानि लाहार फाहार खालामजादों हौवा गोदान आरो हौवा गोदान लोगोआबो जिरायबाय लागाव साला हिन्जाव गोदानखौ बामना लाबोबाय नै बिफाना बिमाय मिथिला जिखुनु बामना लाबोबाय स' मन्दपाव फज'सिगोन नै माबा जि सोंथेयो बिसिना हिन्जाव गोदानखौ माने मोखां नुथा जाहैदों हौवा गोदाना हिन्जाव गोदाननि ओमफ्राय बेखौ बोखारखांनानैसो हाबा होगोन आरोना बेयाव जिरायनो मोनगोन नै बिबार माला गानहोसिगोन एबार माय गड हिन्जाव गोदाननि बिनानावा बोखारबावबाय गानहोबावला माय गड सोबाय सोनो मोनबाय दे खुनुरुखुम एबार जोंनाबो हौवा गोदानखौ थिखोनांगौमोनथ' बामनाखौ नै जि सोनो मोनबाय बेहा बिबार माला सोबाय नै एबाराव सिन्दुर फुनबाय सिन्दुर बरिया लागाव नै एबाराव मंगल सुत्र गानहोबाय रायजोफोर आयै लरिनायानो जाया माथो सिख्लाफोरना थैखागोन आंनासो गोगोमसो जायो ल' लालासो गोमबाय सालायखान्दा गोजा आं होनांगौबा जिफोरजोंबो दानो सिन्दुर थुखांबाय मंगल सुत्र गानहोखांबाय ओमफ्रायहाय माला गानहोखांबाय एबारावहाय नै मन्दपाव जिरायबाय सानैबो मन्थ्र रायनानै फुजारियाहाय मा मन्थ्र रायबाय हाबाया जाबाय थासिगोन बियो माला जोबो मिन्थिला ओंखाम उखैनाया हाला आंहाबो अलरेडि एकथा जाखाबायानो स' ओंखाम जाहैग्रोनोसै आं हाबाया जाबाय थाथोंसै नङा होमबा स' नायलांदो रायजोफोर एकथा जाबाय मा मोनदों अमा ओमफ्राय दा निरामिस सबजि ओमफ्राय मोनबायथ'वाखैनो दालि जाखांदोल' मोनबायथ'वाखै नामा बेसे होगोन जाखांबाय औ जाना हो सासेया सामसजों होबाय मिथिखादों आं मिथिखादों दे मानो जादों सामसजों दाखालि नोंबो जादोंमोन ना जाया आसुगुर गोलावलाय बे खामानि मावनो हाखाया इभेन गावनि जानायखौ इन्सटेन्ट जानो हाया नै
Nei hinjaw godanko finally labobaय हौवा गोदाननि न'आव so गेटआव दं नै आथिं सुनो नागिरदों हिनजाव गोदाननि so ओमफ्राय टाइमाबो बहुद गोबाव जाबाय माने हाबायानो बिराद गोबाव जाबाय दा 4टा जाबाय 4टायावसो सफैबाय नै हौवा गोदाननि न'आवहाय ओमफ्राय दा मानसिफ्राबो नै उन्दुनो ओंखारनो जाला थेवबाबो मोसाबाय लागाव सालाख' नै मालाय बिखुनजोआ बिहामजो गोदानखौ मिनि हाला हाला बरायबाय आलारि बाथि सावनानै बिराद खुसि मालाय हनै हाथायानो लोमथाराखै बिहामजो गोदान मोननायखाय लागाव सालाख' जाला उन्दुनो ओंखारनाय मेगना गोजा गोजा जाजोब्बाय नालाय मेगना जाला उन्दुनो ओंखारनाया जाला गैला दा उन्दुनोसै जों 5:30 जाबाय फुंनि 5:30 उन्दुनोसै एबार চিনিকে হৈ থাকিব আৰু ন বহুত ধুনীয়া লাগিছে ৰঙিয়াত গৈছিলো বা আপুনি এক্ট্ৰেছ নিচিনা হৈ আছে দেখোন অঁ এক্ট্ৰেছ হ'ব দে दासो फैदों दासो हारसिंसो फैदों हारसिं जागाजों फैबाय बे मा बुंनो दासो फैदों बे मानसिया बेखौ नेबाय थादोंमोन आं बावबावदों गाबोन सावगोन Congratulations!
Good morning. Morning. Hama mena nengba hama damen. Ano man lang ma? Bye bye. Hade. Bagay na mo.